वेलकम टू बेग SRB प्रोडक्शन टू मैं आज आप लोग को दिखाना चाहता हूँ BASS मतलब बोडो आर्टिस्ट एसोसिएशन का आज मीटिंग। काली होना चाहिए काली। रहा कैसे हैं? ये है फंजा और बाकी दोनों दोस्त है और इस तरफ है कृष्णा दैमारी। ये है कृष्णा दैमारी। जोंखौ बे सिनेमा सुंद' सिनेमा ओंखायनो जों बे खोथाया जादों मा लिरनाय समाव हयथ' जोंनि बे गोरों मेडियाफोर दंबावो लिरगिरि महरै माने बिबान मोनफुङो अब्लाबो खायसे माने जोंनिनो आर्टिस्ट बिथांमोना हयथ' गावनि प्रडाक्सन खालामनो थाखाय हयथ' जिल्लानि बिबानगिरि बिथांमोना बेखौ मोनसे थारमाने बिजिरगिरि महरै थारमाने फज'नो हायासै। थारमाने निजा प्रडाक्सन थायोब्ला गावनो बादायोब्ला गाव मारै बिजिरगिरि जागोन बेबायदि हयथ' बेनिखायनो हयथ' सोरबा गोरों दङब्लाबो बेवहाय बिजिरगिरि हयथ' बिबानखौ होनो हायाखै जिल्लाया। जानो हक जोंखौ होबाय। जोंनि जि थौले मेलेम जोंनि जि नायबाय गासै मोनद' सर्ट फिल्म बे मोनद' फिल्मखौ नायबाय। गासै फिल्मानो मोजां जादों। बेनिनो माबेबा एसे जि थारमाने कनसेप्टखौ लानानै बे कनसेप्टखौ लानानै बे कनसेप्टखौ आंनि थाखाय खामानि मावाखै खिन्थु आं मोजां खामानि मावदों खिन्थु बे खामानियाबो माब्लाबा गथ'फोरनि थाखाय हेंथा बायदि जाना थायो आरो माने जेरैबायदि सासे गथ'आ गावनि मोनसे लुबैनाय थागोन मावनो लुबैनाय बे बुस्थुखौ माने बिमाफोरनि हमथानायाव माब्लाबा जोङो बन्द' खालामनो गोनां जायो आरो बिसोरनि ग्रथखौ हमथानाय बायदि जाहैयो आरो बेखौनो आं माने बे फिल्मनि गेजेरजों माने फोरमायनो नाजादों। मेम्बारफोरा जेब्ला स्क्रिन नायनानै उनाव होबा जायो डाइरेक्टरफोरनो मोनसे फिल्माव माने मानि बिदि जादों भुलखौ आरो रंखौ बिदि जाना होबाबो माने जोंबो माने माबा मोनो आरोना जे याव फन खालामदों खारन वी आर लार्निं माने जों सोलोंगासिनोसो ना थ' जों डेभेलप जानांगोन बेफोर जे उनाव खालामनो हायो दा नेक्स्ट जुदि सर्ट फिल्म माने आं रिक्वेस्ट आरोना बे बुस्थुआ देन मिल्क इज वाइट थ' कनसेप्टआ जाबाय गाइखेरा अलवेज माने गुफुर माने पियर देन जों बे स्ट'रिखौ लांदो सासे मिल्कमेन साफा मिल्कमेन एक्सुवेलि जि गाइखेर फानो थ' सासेया गाइखेर फानबा दै मिलाया आरो सानैया मिलायो देन इट्स अल अबाउट लाइफ जोंनि लाइफआवबो अलवेज लेफ्ट ब्रेन एन्ड राइट ब्रेन थायो जे मोजां आरो गाज्रि मोजाङा अलवेज गाज्रिखौ माने माबा खालामनो ब्रेक खालामनो नागिरबाय थायो जे अके कमन गाज्रि खामानिखौ मावनोसै एन्ड देन हाउ द राइट ब्रेन माने बिहेभ माने मारै बिहेभ खालामो जों माने अलवेज जों मोनसे डायलेमाव थायो जे अके खालामनोसै नामा बे बुस्थुखौ खालामनोसै नामा बाट अलवेज मोनसे बाथ्रा जे पियर जिथिया जायो जों वाइट जायो मानसिफोरा जे सत्यआव थायो होनबाथाय बेनि राहा जिथु द वे बे राहाया एसे कठिन बाट भेरि माने जयफुल जायो चेयारफुल जायो बे बुस्थुआनो
स' आं बे फिल्माव जिथु मेन किस बाय बे कनसेप्टजोंनो साथाम गाइखेर बेफारिनि कनसेप्टजोंनो आं माने मोनसे लाइफखौ पर्ट्रे खालामदों बे लाइफआव माने बेसां मा आरो गेमजों माने राइट वेयाव जों बुंनो थाङो बे बुस्थुखौ पर्ट्रे खालामदों बे मेन किसखौ थैलांबाय दैदेनगिरि न'खरा जेनेबा गोरिब थाखोनिमोन बे गोरिब थाखोनिया जेनेबा हारिनि गुबुन गुबुनजों जेनेबा लोगोफोरजों बा दानि दैदेनगिरिफोरजों नायजायासै बा दा ओमफ्राय न'खरावथ' गोग्लैसोना थाहैबाय ओमफ्राय जों फिसालाखौबो फरायहोनो हायासै फिसालाखौ आदा ससेयावनो गारहोनांबाय जेनेबाथ' हारिनि मावनायाथ' जेनेबा दाथ' बेबायदिनो सोलिगासिनो नालाय ओमफ्राय दा फिसालाया फरायनायखौ गारनांनानै ओमफ्राय दा हाजिरा मावना ओजों बिमायाबो बेमारिखा न'खरावबो गैखाया दा बेमारिबा दा फिसालायाबोथ' हाजिरा मावनानै बारा मोनखाया नालाय फैसाया दा बिमाखौबो नायनो हायासै बिमाखौ बेयावनो बुथारना लानाय जाहैबाय आरो गोरोन्थिया बेखौनो बुजायदों आरो जोंना ओमफ्राय ओजोंहाय आरो एसे माबानिबो पलिटिक्सनिबो सोदेरनाय जादोंमोन लास्टआव बे पलिटिक्सआनो बारा जेनेबा गोरिबनि फैसा हरा बिनो थांबा बेखौ सोदेरनाय जादों आरो तो दोस्तों आप लोगों को समझ में आया होगा क्योंकि आज का टॉपिक था शॉर्ट मूवी के ऊपर और हमारे बक्सर डिस्ट्रिक्ट में जो भी आर्टिस्ट ने शॉर्ट मूवी बनाया बहुत ही अच्छा बनाया और इसमें सेलेक्ट किया गया था 6 फिल्म को और ये 6 मूवी को जिसने भी लिखा है यानी स्क्रिप्ट बनाया वो लोगों को आज सेलिब्रेशन दिया था। तो आज का टॉपिक था शॉर्ट मूवी के ऊपर। तो फिर से मिलता हूँ नेक्स्ट वीडियो के साथ। गुड नाइट एंड जय हिंद जय माता।